लोगोफोर जोङो टे गार्डेनाव बेरायफैदों। ओरैबायदि मोजांनि साहा बागाना बेसेबांबा गुवारनो ओरैबायदि समायना नुयो आरोना नै गोथांनो बिलाइ गोरलै खिलिनायजों जा समायनाल' नुखादों नै ओरैबायदि मोजां नायनो समायना नुयोना साहा बागानखौ नै बिब' बिनानाव सानैजों जा मोजां गेलेगासिनो दं नै बिसोरो ओरैबायदि मोजां समायनाल' मानसिफ्राबो बेरायदों आरो बैजों नै बेरायलाबायदों ओरैबायदि समायना नै ग्रिसया माबायदि बिब'नि सिन्देलखौ मोजां मोननानै सोबगासिनो दङ नै गानगासिनो दं आरो बियो गाननो रोङाबाबो सोबथाबनानै गानगासिनो आरो बियो सोबाबो जायाखै नै गोसो होनानै सोबगासिनो ट्राइ खालामगासिनो सोनो जा मोखां सोमलायनानै सोगासिनो आरो इयो नै बिब'आ नायगासिनो दङ बिनानावा सोनो रोङाखै ओमफ्राय नै लोगोफोर जुखामा ओरैबायदि मोजां जा गोथावनो जुखामाबो सावनानै जाबाय जोङो नै